बियो फैनाय बियो बिपिएफआव फैदों फैनाय बाथ्राया जाथावा थांदों तेलेंगानायाव दिनै डक्टर सांग्रां ब्रह्मनि लिडाव जाय इउपिपिएलनि दैदेनगिरि बिथांमोना बाहागो जयनिं जाफैबाय बिनि उनाव खुलुमबाय रायजोफोर आंनि अननाय आरो मोजां मोननायखौ आं नोंथांमोननिसिम सिगांग्रो जासिनाय थाबाय दा गोबां 14 चिराङाव बा डक्टर सांग्रां ब्रह्मनि जे माखासे बिपिएफआव जयनिं जाहैनायनि जे खोथा बाथ्रा दान्थे बिदान्थे जालायगासिनो दं आं बेयावनो एसे नोंथांमोननिसिम बे खोथाखौ क्लारिफिकेसन होनो सानदों आरोखि नोंथांमोना भिडिअखौ नायलांजोबबानो जाबाय भिडिअखौ नायनानै लाग्रो दा 14 चिरां दुवार ब्लकनि जे आफादगिरियानो प्रनय बसुमतारिया मा खोथा बुंदों जों नुफेराखै निस्सय बिथांमोना सोरनिबा न'खौ भारा लानानै बेवहाय मावख' खालामदों जानो हागौ आरो बेवहायनो बिथांमोनहा मैया मोनसे जयनिं हाबाफारि लानाय जोङो नुदों आरो बे जयनिं हाबाफारिनि गेजेरजों जोंहा मानगोनां डक्टर सांग्रां ब्रह्मनि गाइडेन्सआव अर्थात लिडआव जे 12 नं चिरांदुवार इउपिपिएलनिफ्राय 193 मावथि एबा दैदेनगिरि बिथांमोनहा बिपिएफआव जयनिं जादों होननायनि जोङो ससियेल मिडियानि गेजेरजों नुदों दा बेहाय जोङो बेखौनो बुंनो लुबैदों अर्थात बेखौ लानानैनो जोङो निस्सय सारा बिटिआरनि रायजो राजा बिथांमोननो अर्थात जोंनि इउपिपिएल दलनि साफ्रोमबो इउपिपिएलखौ मोजां मोनग्रा रायजो राजानि बिथांमोननो क्लियार होनांगौ होननानै जोङो सानो मानोना जों बयबो मिथिगौ जे डक्टर सांग्रां ब्रह्म बिथाङा नंगौ बिथाङा मोनसे समाव इउपिपिएलआव दङमोन बेखौ जों बयबो मिथिगौ नाथाय बेखौबो जों मिथिगौ जे बिथाङा थांनाय बिटिसि इलेक्शननि सिगां टिकेट मोनैनि थाखाय जे बिथाङा खुद्रिनानै बै समावनो जे बिपिएफआव गावनि गासैबो टीम अर्थात बिथांजों जाय अंगि भंगि थाफाग्रा बिथांमोनखौ लानानै बिपिएफजों सामिल जानानै खामानि मावनाय अर्थात बिपिएफआव जयनिं जानायखौ जों बै समावनो जोङो मिथिनो मोन्दों दा बेनिखायनो जों बेखौसो आसरित मोन्दों जे बिथांमोनहा आगोलावनो जयनिं जाखानाय बिथांमोनहा मैयासो माब्रै गोदानै मोनसे जयनिं जानायनि नाटक खालामखो एबा जयनिं मैयासो बोरै जाखो दा बेहाय मोनसे कुइसनेबल जानानै थाबाय मानोना जोङो खोनानोबो मोन्दों जे मानगोनां डक्टर सांग्रां ब्रह्म बिथाङा जुदिअ बिपिएफजों थानानै खामानि मावदोंमोनबाबो एबा बिपिएफआव थानानै थांनाय काउन्सिल इलेक्शनाव नारा नाथा इउपिपिएलजों जुजिनानै जेरैबायदि रिजाल्ट बिथाङा हाग्रामा महिलारिनो होनो होननानै प्रतिश्रुति होदोंमोन नाथाय बिथांनि जेनाखि प्रतिश्रुति एबा कमिटमेन्ट बियो बिथांनि कमिटमेन्ट मथे नेगेटिभ जादों दा बेनिखायनो जोङो दिनै साननो गोनां मोनसे बाध्य जादों जे बिथाङा गमामायैनो बिपिएफ दलाव थांनानै जे बिपिएफनिफ्राय रेसपन्स मोनाखैमोन नामा ना गमामाय बिबोमोन नामा जे बिपिएफनि बिथांमोनहा गेजेर गेजेर बुंबाय थायो जे सांग्रां ब्रह्मजों फैनाय साफ्रोमबो इउपिपिएलनिफ्राय फैनाय बिथांमोनहा हाग्रामा महिलारिनो अर्थात बिपिएफनो सासेबो भट होआखैमोन जायनि थाखाय हाग्रामा महिलारि बिथाङा जेननो गोनां जादोंमोन होननानै जोङो गेजेर गेजेर बिपिएफनि दैदेनगिरि एबा बिपिएफनि कर्मीनि खुगानिफ्राय जोङो गेजेर गेजेर खोनानो मोनबाय थादोंमोन दा ओंखायनो जे बिनिफ्राय जोङो दिनै साननो बाध्य जायो बा बिनिफ्राय जोङो हमदांनो हायो जे बिथाङा गमामायैनो बिपिएफआव हय रेसपन्स मोनमाराखैमोन नङाब्ला मैयासो मानो बिथाङा बिपिएफआव जयनिं जानो गोनां जाखो मोसाहारि प्रबिन नार्जारि दले बसुमतारि अरगा औवारि खोरोमदाव आच्छा बेबायदिब्ला जेन'बा बिपिएफआव हाबफैनायनि थाखायसो गाज्रि जाबाय इउपिपिएलआव थाबा गाज्रि नङामोन आरोखि गावनि माखासे जे डिमान्डफोरखौ मोनाब्ला बा माखासे रायजो राजानि जे सिगां समाव जे भट मोनसे जे लिडार जानायनि मोनसे रायजो राजाबो लुगैदोंमोन बेखौ जुदि होआब्लाथ' माखासे मोनथायखौ जुदि होआब्लाथ' सोरबाया निस्सय पलिटिकेलाव बेखौ बुङो आदा प्रनयनिसो
पलिटिकेलाव बयबो थांलाय फैलाया थाखायो पलिटिकेला रावबो बिथाथि नङा ना बेखौ सानना नायदो जुदि सोरबाया बिनायखौ एफा गोबाव समनिफ्रायनो खस्थ' खालामबाय थाबोबाय पार्टिनि खामानि मावबोबाय बेखौ दिनैसिमाव डिमान्डखौ बिनायखौ जुदि होआब्लाथ' निश्चय रागा जोंनाय खुद्रिनाया थागोन ना माखासे बियो मोजां नङामोन बा डक्टर सांग्रां ब्रह्म सारा मोजां नङा गाज्रिमोन मामोन दा बे बुंदोंबा बै समावलाय मानोथो गाज्रि मावनायखौ इउपिएलआव गाज्रि मावनायखौ मानोथो गाज्रि बुङाखै ना बे मोनसे जुदि मोजां मावदोंमोनब्ला नोंसोर बायदियानो रायजो राजानि माखासे पार्टिया प्रमद बर' सारमोना माखासे खुंदोंमोन रायजो राजानो होलांदोंमोन जे फैसा होलांदों एसेबानि होनायखौ नोंसोर बायदि मानसियानो रानखा सेखा लानानै मोजांल' खोथा बुंबाय गामि एरिया सिंबो जों हाबबाय बै समाव बहरनि जेब्ला समाव बहरनि नांगौ समाव सोरबा सिनायखौबो सिनायब्लाय नोंसोर बायदि मानसियानो रायजो राजाखौ थगायो फोथाय खेबस' खालामो नङा होमबा रायजोफोर बिनि खोथा बुंनायखौ खोनासंगोन 12 नं चिरां दुवाराव दिनै डक्टर सांग्रां ब्रह्मनि लिडाव जाय इउपिपिएलनि दैदेनगिरि बिथांमोना बाहागो जयनिं जाफैबाय बिनि उनाव 14 नं चिरां दुवाराव अर्थात इउपिपिएलनि बिटि एबा माने शक्तिहीन मोनसे समष्टि जागोन होननानै जों एसे खोनानो मोन्दों नाथाय जों बेखौसो क्लियार खालामनो लुबैदों जे दिनै 14 नं चिरां दुवार समष्टिया मोनसे शक्तिशाली समष्टि बियो इउपिपिएलनि मोनसे मैखोम समष्टि आरो बेनि रिजाल्टआ दाख्लै थांनाय एमसिएलएल' नङा बेनि रिजाल्ट अर्थात 14 नं चिरां दुवारनि जेनिखि इउपिपिएलनि जेनिखि बहाय जेनिखि अबस्था बेखौ जुदि जों नोजोर होयोबा प्रनय बसुमतारी बे आदाया जे बुंदों बेनि माखासे क्लियारिफिकेसन खोथा होनाय बे क्लियारिफिकेसन खोथा होनायाव आं बुंनो सानो माखासे ब्लकनि लिडार जानानै बेबायदिनो बियो बिपिएफआव फैनाय बाथ्राया जाथावा थांदों होननानै बुंनांगौ आरो इउपिपिएलनिफ्राय बिपिएफआव थांदों खोथाया बेबायदि क्लियार जानांगोन ना सासे ब्लकनि लिडार जालायनानै फैदों होनब्लाथ' बहा जानो बियो ग्रामार मिस्टेक नङा होनब्ला बर'नि रावखान्थियावनो मिस्टेक ओंखायनो जे पलिटिकेल ओंखारोबा बा माखासे खोथा बाथ्रा रायलायनाया ग्रामाटिकेलि बर'नि रावखान्थि बायदि खारनांगोन दा बेखौ बुंनो सानो माखासे गावनि जे सार्थआव माखासे गोबाव समनिफ्रायनो खामानि मावबोबाय लिडारशिपनि जे मोनदों सोरबा सासे मानसियाल' इउपिपिएलआवबो सोरबा आं बेखौ बुंनो थाङा सोरबाफोरखौबो आं थांखिनानै बुंनो थाङा सोरबा सासे मानसियाल' इउपिपिएलआवबो बेनो लिडार मोननांगौ बिपिएफआवबो बेनो लिडार मोननांगौ बेबायदि बोरै जाथाव इयुननि जेनेरेसनखौ फोरोंनांगोनथ' सोरबा लिडार जानायाल' लिडार जाबाय थाबा बहाथो समाजा जौगानो नङा होनब्ला सोरबा सासे मानसियाल' देरबाय थानानै जाबाय थानानै थाखा फैसा खामायबाय थानानै बेबायदिनो सोलियाना नोंसोरबायदियानो जेन'बा आदा प्रनयमोन नोंसोरबायदि मानसियानो जाबाय रायजो राजा सोरखौबा नोंसिनि आथिं सिंफ्राव दोनबाय नोंसोरो थाखा फैसा खामायनानै जोंबायदि बा दस्रा सासे पाब्लिक सेंग्राफोरखौ बा बिभिन्न जोंनि बिटिसिनि दे लाइमोन बेखार सेंग्राफोरखौ नोंसिनि आथिङाव बेखार डाउनाव दोननो सानबाय थाबा जानाय नङाना जोंखौबो डेभेलप खालामनांगोन नङा होमबा बा सोरखौबाबो डेभेलप खालामनांगोन नोंसोरबायदि मानसियानो गोबां इलेक्सन समावल' मोजां बुंफैबाय नोंसोरबायदि मानसिनि थाखायनो दिनै इउपिपिएलआबो बेबाय आथिं सिङाव बा माबायाव भटआव जेननांनाया बेफोरबायदियानो जानांगोन नोंसोरबायदिनो लाख खामायनानै लाबाय माखासे रायजो राजानि उन्नतिनि थाखाय होआखै मावाखैबा बिपिएफआ मावाखैबा मानोथो मावाखै जाखो 5 बोसोर दा नोङो 3-4 बोसोर बोसोरसेयानो जायाखै जे खोथा होनदों ओरै मावदों हाग्रामा महिलारि सारा दा नोंसोरबायदि माखासे मानसिनि थाखायनो इउपिपिएलआबो 5 बोसोरसिमावनो सरकारा बायनांदों प्रमद बर' सारमोना होयो मावदोंमोन माखासे इयुननि फिरिनि जे माखासे लिडार एबा केडारफोरनि थाखाय पार्टिया बायनाङो होननाया बेबायदियावनो बायनांदों ना दा हाग्रामा महिलारि सारा दासो 4 मास बायदि जादों 3-4 मास बेयावनो बेसेबांखानि डेभेलपिं लाबोदों आरो मावदों नोंथांमोनहा बेखौ मोनसेबो मावाखै होनोबा नोंथांनि मेगना बहा जाखो
नोंथांनि मेगना बहा नुखो ना सस्रमा गोसोम एसे खमनायखायसो बोरैबा जाबाय नामा? दा 5 बोसोर जुदि सफैयोब्ला मा रोखोम मावबावगोन हाग्रामा महिला सारा? दा लाइमोनफोरनो बेकार जेंना थानायफोरनो जे माखासे आसनिफोर मावनानै जानो थाखाय साख्रि बाख्रि गैजाफोरनि थाखाय जे माखासे गेरेन्टिफोर होदों लाइमोनफोरनो, बेखौ मावफुङोब्ला निस्सय BPF सरकारा थाबाय थागोन होननानैबो आंबो सानो। दा माखासे सांग्रां ब्रह्म सारनि बिसिनि मावग्राफोरनि कर्मिफोरनि सायाव बिस्राफोर बेसिबां 5 बोसोराव ओरै जाया ओरै जाया ओरै पार्टिनि थाखाय खामानि मावदों, गावनि गोलोमदै गनायखौबो मेंनायखौबो मेङाखै होननानै पार्टिनि थाखाय बेसेबांखिनि गावनि न'खरनि खामानिखौ नागारनानैबाबो खामानि मावदों। बैफोरबायदिखौ अनाब्ला बेबायदि निस्सय खुद्रिनाया थागोन, मानोथो थाया जानो? बेबायदि जुदि बिनायखौ बा जुदि माखासे कर्मिफोरनि मावनायखौ जुदि बुजियाब्ला बे पार्टियाव माथो थानानै लाब दं, नङा होमबा रायजोफोर? दा गोबां माखासे बेबायदिनो लाइमोनफोरनो जे खोथा बाथ्रा होदों प्रमद बर' सारा, बिजन जे होदोंमोन बै बिजनफोरखौ मावफुङाखै बा मावफुंनो लायाखै। बेफोरबायदियाव गोबां रायजो राजाफोरनो खोथा बाथ्रा होनायखौ मावफुङाखै। बेबायदियावनो दिनैसिमनि पर्यायाव दाख्लै जे BTC इलेक्सन MCLA, बे BTC इलेक्सनाव मा रोखोम जाया नोंथांमोनानो निस्सय बुजिबाय, नङा होमबा? अब्ला रायजोफोर, दा फैबाय थानाय जे बिधान सभा बिसायख'थियाव सोर बेसेबां देरहायो, बेसेबां सेराव BPF आ बेसेबां देरहागोन, UPPL आ बेसेबां देरहागोन, निस्सय नोंथांमोनानो साननानै नायबानो जाबाय। आं नोंथांमोननिसिम बेखौनो एसे एनै आंनि बुजिनायनिफ्राय फोरमायबाय आरो इयुनाव आङो नोंथांमोननि फैगोन जे भिडिअ आं नोंथांमोननो फुरा क्लियारिफिकेसनखौ होनो थाखाय थांगासिनो दं।